Grom, grom. Wah. Gurung berterang. Gurung berterni, berterni. Kami sonda gurung berter. Masuk gurung le. Gurung, gurung. Apa. Ang lebih song kita. Not gurung. Zana la baptai, kina la baptai. Wal zana la baptai, kina la baptai. Gurung berterang. Naring komlani rosi telatayang. Sana apa? Yo masih mau korin sila. UGC and from Dasan. Yo. Semua korin dong. A shift in attitude in reported between 2 points of during data collection is called by answer 3 number regressions. UGC. The time frames in which in the study expert in situation or problem is also called the reference reference periods. The major characteristics of the correlation analytics is to be spits out in the regressions. Associations of the variables, which of the learner characteristics of this. Which of the learners and characteristics which be influence of the his of the
Purpostic is not accurate short study. A number. kjCreation na wala. The performance of the students of the within the another students in which type of these testings, non-repeatable testings, response testing, implementation, solution, expression, formation. If you're gonna put in the Narisan dulu. Biar macam-macam biar pun dah. Date 1920. Laganya. Bodo mediums. Semua ibu dia juga naik pun untuk Inggris ada bodo montang nukai. Semua juga nama saya sains apa yang montang nukai. Matun match logi abiyo. Match logi ada ibu. Naidw boom become cast of the arm. Cast of the arm. Naidw ada bade ada rani buni. Buhum bikungni pai kujusma lagi tanai bar ni torpokra jabai pare troposphere, stratosphere, mesosphere, thermosphere, exosphere, mesosphere. Nitrogen jabai 70 point, oxygen jabai 20 points. Nitrogen 70.09, high oxygen jabai 20.95%. 93.04% million. 0.008.1%. 0.530.524%. 171%. What's a good brush? My fine. Hani khali, hani rekam atal ha, classy soil, bala ha, shady soil, Hahchara, loam soil, suni ontai ha, calcium, calcareous soil, pita ha, pit soil. 70 point nitrogen 70.09%.
तेरे प्यार का सनम ओ सनम नायाव जायोलै दसथासो नुबानो जायो बिदिया आसामाव मोननाय बिफां लाइफां नै आसामाव तिता थास' हलं देमरु जामु सिगुन गाम्बारि आइ डाइरेक्ट कुइसन इक'नमिक्सआव फैबाय हाग्रा सम्पद खनि सम्पद दै सम्पद भारतआव सुबुं सम्पद पलिटिकेल साइन्स चइस अफ चइस कुइसन जिअ'ग्राफि हिस्ट्रि जेब्ला जुदानाव लण्डनाव फुंनि 10 रिंगा जायो भारतनि जौहानसआ ISTआ जागोन नामदो C नाम्बार हिसाबै 3.30 जेब्ला जुन दानाव लण्डनाव जेब्ला जुन दानाव लण्डनाव फुंनि 10 रिंगा जायो भारतनि मान सम ISTआ जागोन C नो 3.30 गंसे मानसावगारियाव 20 मिटारनि थाखाय 1 सेन्टिमिटार स्केल साननाय जादों जिथु दाबनै जायगायाव 5 cm जानथायाव मानसावगारियाव थायो बिसोरनि थार जाथाया जागोन C 100 मिटार बाय इन्टु 100 सेन्ट्रल मेरिडियान्स अफ इन्डिया टाइम बाबो A 83.50 नो 83.50 सानजा द्राघिमापान ओमफ्राय बुहुमा गावनि मिरु बिथङाव गिदिङो बुहुमा गावनि मिरु बिथङाव सोनाबनिफ्राय सानजाथिं जग्राफि जग्राफि सानखरां देरसिन ग्रहआ जादों B नाम्बार हिसाबै बृहस्पति सानखराङा देरसिन ग्रह बिस्थिबार सानखरांनिबा साननि बयनिख्रुइ खाथियाव थानाय ग्रहआ जाहैबाय C बुध एकदम खाथिसिनाव बयनिख्रुइ गुदुंसिन ग्रहआ जाहैबाय A शुक्र गुदुंसिन शुक्रआ बिराद गुदुं जायो इमान गरम जायो गायदों बबे ग्रह हानजाफोरा गावनि सोरगिदिं आस्थाम दं B नाम्बार शनि बृहस्पति इउरेनास जोंनि सानखरांनि मिरुआ जाबाय मा B नाम्बार सान सानखरांनि बयनिख्रुइ देरसिन ग्रहआ जाहैबाय C बुध ग्रह सान आरो बुहुमनि जानथाया खमसिन D नाम्बारानो 30 जानुवारियाव सान आरो बुहुमनि जानथाय बुहुमा साननिफ्राय गोजानाव थायो A नाम्बार जुलाइआव बुहुमनां अक्ट' हांखो इन्टारनेशनेल डेट अफ लाइन ना मा होनो बेयो जाबाय मोनसे 180 डिग्री द्राघिमा हांखो मोनसे सानखराङारि सानखोआ जाबाय A नाम्बार बुहुम आरो साननि गेजेराव थानाय जानथाय अखाफोरनि बेसेबां मोखां
मोखां माखाबाखौ बनिफ्राय नुनो 59% स्पाम बुहुमनिफ्राय हाथरखिनि जानथाइखौ सुनाय सानबायदिया जाबाय मा बुहुमनिफ्राय हाथरखिनि जानथाइ बुहुमनिफ्रायसो हाथरखिनि जानथाइखौ सुनायनो लाइन इयार नांगौ लाइन इयार बबे धुमकेतुआ 76 बोसोरनि उनाव नुजायो हेलिस स्प्रिंटेटआ मा सानफ्राव थायो स्प्रिं टाइट सि नाम्बार 1.4 गोरलै अखाफोर गोरलै समाव आरो पुर्निमा समाव गाहायनि बबे जायगाया माब्लाबा साननि रोदाखौ थोंगोरै मोना श्रीनगर साननि रोदाखौनो थोंगोरै मोना जायो अस्ट्रेलियायाव गोलावसिन साना जाबाय 21 जुन गोलावसिन सान अस्ट्रेलिया बा एसे गोसो 21 जुनानो गोलावसिन सान जायो जुनाव थाङोना साननिफ्राय जानथाइ बायदि थानाय समाव बबे ग्रहफोरनि जायगाया सोलायबाय थागोन C 3 and 4 नेपचुन एन्ड प्लुट' रोजाथि हिसाबै बारमण्डलाव थानाय गाहाय गेसफोरा जाबाय बि नाम्बार नाइट्रजेन आरो अक्सिजेन रोजाथि हिसाबै बोथोरनि बायदि मैया जानथाइ जायो बोथोरा बायदि मैया जानथाइ जायो टपस्फियार थोरफो बारमण्डलनि बबे थोरफो एखेबाबो हासारि बिदुं लाखिनो स्ट्रेटस्फियार ट्रपस्फियारनि रोजाथिया बाङा जाहैबाय ए हिसाबै गोलोम बोथोराव बारमण्डलनि मा गेस फान्थाव गाब रोदाखौ सेबखांना लायो बारमण्डलनि मा गेसआ फान्थाव गाब रोदाखौ सेबखांना लायो अजन गोदै अन्थाइ सेडिमेन्टारि रक्सफोरखौ सिनायथि होयो बि हिसाबै 2 आरो 3 लाइमस्टोन एन्ड शेल सिदोमथि सुनाय चन्द्रनि मुङा हाइग्र'मिटार पेरिस ल'सआ सोमोन्दो दं होनना बार पेरिस ल'स टर्नाड'आ मा जोबोद गाहाय भारतनि लैथोमानि मोनसे गुदुं दाहारा जाबाय वान कारेन्टआ जाबाय बि एगुइलहान्स कारेन्स आममण्डल लेथोस्फियारआ फोरमायो बुहुमनि बिखुंफोरखौ बुंबावनाय जायो भारतफोरनि बांसिन बबे हानजायाव गोलैयो होनना बुंदों तुन्द्रा ओनसोलनि गोनांसिन खामानिया जाहैबाय सि मैहुर खालामनाय बांसिन बादाम दिहुनग्रा हादरा जाहैबाय मा भारत बांसिन थांखु दिहुनग्रा हादरा जाहैबाय चीन
बांसिन बिबांनि बार्लि दिहुनो आरो बार्लिले रासिया बिबांनि बार्लि मोसौ मैसोनि बांसिन अनजिमा गोनां हादरा जाहैबाय इण्डियायावो मोसौ मैसो थायो नालाय भारतबर्सनि गासै अरथाया जाबाय सिबि 33 लाख बर्ग किल'मिटार भारतआव बुहुमनि स्निथि देरसिन हादोर बेयो बे बुहुमनि अरथायनि नाम्बार 22.4%। रावनि बिथाया भारतनि रायजोफोरखौ माब्ला दानाय जादोंमोन? 1956। गाहायनि बबे हादोरनि गोजामसिन अन्थाइ दङ? बि नाम्बार हिसाबै आरबालि हिमालय अन्थाइफ्रा गाहायै गोदि अन्थाइ। भारतनि बबे रायजोफोरजों पाकिस्तानजों एखे सिमा दं? पाकिस्ताना मा सिमा दं जाहैबाय पान्जाब थाबाय जम्मु काश्मीर राजस्थान आरो गुजरात बे सिमा दं। टां टां गुं गुं टां। भारतनि देरसिन रायजोआ मा? बि भारतनि देरसिन रायजोनो मध्य प्रदेश MP मध्य प्रदेश गाहायनि बयनिख्रुइबो फिसासिन रायजो जाबाय फिन एन्सार नहीं क्या करेगा मैं आरबाली राजस्थान अरबाली हाजोलारि राजस्थान मैखल हाजोलारिया MP मध्य प्रदेश 2015 मायथाइनि कार्ति बायदियै बुहुमनि गासै सुबुं अनजिमाया एसियानि मादावथ' बालाहामायाव दङ जोङो बि हिसाबै दङ जोङो अस्ट्रेलिया इउरप हादरावथ' मोनथाम लैथोमा आल्पस हाजोनि बांसिन जौसिन थिखिनिया जाहैबाय माउन्ट ब्लेंकिं बिसोर हांखो खावनै बाहागोआव खालामदों बि इउरप हादोरमाखौ गाहायनि बबे नोगोरफोरनि गेजेराव क्रान्तियारि ओनसोल कलकाता गाहायनि बबेयाव प्रबलाल दाथाया गाहायनि बबे रासियायाव दंनो पिच्चरा बुहुमनि नैथि देरसिन लैथोमाया बबे प्रशान्त लैथोमा नैथि आरोना इयो बुहुमनि दुइसिन हादोरमाया जाहैबाय अशिनिया हादोरसा एग्लेट दिपा बबे लैथोआव दं अस्ट्रालिका लैथोमा एसिया आरो आफ्रिकाखौ बबे लैथोमाया जुदा खालामो लहित लैथो एसिया आरो इउरपखौ मिथिंगायारि माया
जुदा खालामदों ए इजराइल हाजों आरो इनिफोर दिउसो Yes, sabi ano yun na 67.27%. आथिखालाव आसामनि बांसिन सुबुं थानाय जिल्लाया जाहैबाय C नाम्बार हिसाबै नगाव आसामनि बाराना नगा बांसिन दं ओमफ्राय इण्डियायावबा मध्य प्रदेश आसामनि नगाव आसामनि खमसिन सुबुंजों जाबाय डिमा हासाव खमथारा जाबाय डिमा हासाव आसामनि साहा कम्पानिखौ गायसनजादों बि 1830 काजिरङा हादोरारि ऐक्यनि गासैबो थानाय एरिया बि 430 किलोमिटार स्क्वायर बुरलुंबुथुर दैमानि बबे दालाइया साहाथिं बोहैलांदों सि जानजि गंसे खैला खनि दं दि लेन्डआव नेसनेल पार्क माने हादोरारि उद्यान कार्बि हाजोनि जौसिन हाजो थिखिनिया मा होननांगौ सि सिंहारिश्रम लैथो समान्थालानिफ्राय आसामनि गড় जौथाया जाहैबाय ए 79.5%। आसामनि बबे जिल्लायाव बांसिन अनजिमानि साहा बागान दंलाय ए डिब्रुगड़ बे तिथिखौ लानाय जादोंमोन ए 10 फेब्रुवारि 2003 मोनफ्रोमबो बर्ग किल'मिटाराव आसामनि सुबुं अनजिमाया बेसेबां बि 398 आसामनि गासै हा अरथाया जाहैबाय आसामनि आसामनिसो ए नाम्बार 78,330 kilometers square. That is a tops and that's India. Assamese रोजाथाया ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टखौ गायसनजादों आसामाव बि 1940 ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट आसामनि साहा मिरु टे एक्सन सेन्टार्स खालि 1970 मायथाइयाव आसामनि साहा मिरु भुपेन हाजरिका दालांखौ बबे दाबनि जायगायाव संजाबनाय जायोमोन ए धला सादिया आसामनि रांखान्थि जौगानायनि गाहाय बिथाया जाहैबाय आबाद सा सानजा सिमनायारि रेल मण्डलनि गाहायै मावफुंनाया जाहैबाय ए मालिगाव मोननै ग्रह'सानि मुं पबोस एन्ड दिवस पबोस एन्ड दिवस मालयेशियानि राजथावनिया जाहैबाय कुआलालामपुर आफ्रिका हादोरमानि सिङाव बेसेबां उदां हादर दङ सि 54 आथिखालाव भारतआव बेसेबां थाव दिहुनथाय दं आथिखालाव भारतआव ए 18 आसामनि गोबांसिन साहा थानाय जिल्लाया जाबाय साहा सि नाम्बार शिबसागर हाइस आसामाव शिबसागर आसामनि गोजानसिन थाव दिहुनथाया जाबाय दिगबय येस राइट एन्सार दिगबय गिबि सोलायग्रा दालांखौ माब्ला बेखेवनाय जादोंमोन फार्स्ट टाइम सोलायग्रा दालां बियो फार्स्ट बेखेवनाय जादोंमोन आसामनिखौ 1963 बुरलुंबुथुरनि दैमानि सायाव बेसेबां दालां दं बुरलुंबुथुर दैमानि सायाव बेसेबां दालां दं अनलि 3 नाम्बार इज अनलि 5 आबहावाया
बांसिन गाज्रि खालामोनो बि दारिमिनारि आरो सोहोर ओनसोलावनो आबहावा बया जायो मोनसे इन्डास्ट्रि एबा सोहोरा बया जायो बेनो आरो खेला दुलुरखौ गोलावसिन साना जाबाय 3 नाम्बार 22 डिसेम्बरनो वेस्ट इंडिजनि क्रान्तियारि बारमोदायनि मुङा जाहैबाय हारिकेन गायनो बबे वर्ल्ड हेरिटेज साइट नङा नाम हेक्टिनिया मेमोरियेल फल्स बि नाम्बार 1 सेन्टिमिटार 100 किल'मिटार मानसावगारि बे स्केला जायो नाम दा लिरनाय स्केल गायनो बबे मोसा बिथांखि नङा नाम दं बिथांखि दिब्र सेकुवा दिब्र सेकुवा दैबो सिकुया गाहायनि बबे बुरलुंबुथुर दालाय दैमा नाम गुदले बबे हाग्रामायाव मोसानि रोजाथिया बुहुमनि गेजेरावनो बांसिन नाम बि नाम्बार काजिरङा हाइस्ट दा काजिरङायाव मोसानि पार्सेन्टेजआ बबे हाग्रामायाव मोसानि रोजाथिया बुहुमनि गेजेरावनो बांसिन नाम ककरकान्तिया मा अक्ट'खालि जायो नामा ककरकान्ति 22 बुहुमा गावनि मिरु बिदुंखौ फाखोसे गिदिंनाय बुङो होनना बुंदों ए नाम्बार बुब्लिनि गिदिंनाय बबे हादोरा बिदुं महरनि सिङाव सि नाम्बार खोला आफ्रिका बुहुमनि जिउसा बुंनाय जायोनो सि नाम्बार सुक्र ग्रह'खौ बबे नैथि जौसे हाजो थिखिनि मुङा जाबाय आया बुहुमनि सेकेन्ड टाइम गरवेनि फार्स्ट एभारेस्ट नामा माउन्ट एभारेस्ट एसे गरवेनि वेस्टिन्स 70 बुहुम बिखुंनि 70% जौखोन्दो बुहुमा देरसिन लैथोमाया जाबाय बे प्रसान्त लैथोमा भारतनि गेजेरजों ककरकान्ति हाजो बारना थानाय रायजोआ जाबाय सि महाराष्ट्र भारतनि गेजेरजों ककरकान्ति हाजो बुहुमा मोनसे बिगुरग्रा बुहुमा मोनसे इसिं लावसिन बुहुमनि महरा इसिं लावसिन साननि फारसे थानाय ग्रहआ अखाबो हाया सान्दुंबो दुंदों अखाबो हादों आरो सान्दुंबो हादों देन्जार बोथोर इयो गरमनि अखाबो हायो सान्दुंबो हादों आरो फरायनोसै बिटिसिनि थार्ड ग्रेडनि इन्टारभिउ गाबोनो लागायगासिनो दं फरायगासिनो दं पास जागोन जे मिथिया लागासिनो नै बिराद मोजां मोजां कुइसन दं फैनाय मिथिया आरो बुहुमा मा होनदों बुहुमा साननिफ्राय बांसिन गोजानाव थायो होनना बुंदों ए 4 जुलाइआवसो फैगोन